Kalabay, kalabay. So लोगोफोर जोङो दिनै ओंखारबाय जोंजों लोगोसे आलासि दंफायो गोजाननिफ्राय फैनाय आलासि दा बियो धिरबिलखौ नायनो थांगासिनो दङ बेनिखायनो जोङो नै ओंखारबाय दा धिरबिलाव थांनो नुफेराखै नालाय स' नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ लासिन Rajan traffic nahi guys. Is it usually like this or? No, because of this Just wedding because of this Yeah. kind of wedding or Yeah. whatever I it think is. some kind of a wedding, yes. people settled and now they are Replanting some. replanting. These are all economic. Yeah. Yes. लोगोफोर नै सफैबाय धिरबिलावहाय ओमफ्राय मानसिफ्रा पिकनिक जागासिनो दङ जोंहा आलासियाबो सफैबाय नै आलासिखौ देखायनो लाबोदों Wow, nice. Climate is good too. Yeah. Shall we go for boating? Yes. Wow. तो जोङो बोटिं खालामनो थांसै लोगोफोरनि अब्राम दा जाबि बोटिं आहा बोटिं Sal muri jalan ini. औ Jauh sekarang ini. फैफेरा ने आलासिफोरखौ खेबसे फैनायावनो Experience खालामनो जोबखानांगौ. So बोटिं खालामनो थांसै लोगोफोर नै दा A picture there, Napoleon. Okay, you want That's no, one of you there. Okay. That's you. It was nice. So this entire area will be covered in waters Is this during the rice or summer. This something? is rice. Yeah. So थांगोन आदा बेसेबां लागोन सासेयाव 50 ना 50 50 50 50 50 खयजन 1 2 3 4 5 साबा बबेयाव बबेया थांगोन येते जा दे नैबाव थांसै ना दे Come sir. Yeah. Yes. Yeah, be careful. My food. Yes. Whoa. Go Napoleon. You alone is enough for this boat. Yeah. We will drown now. No, like. Wow, nice. Maybe even on this side. Yeah. Boat ride is my favorite. Absolutely. Yeah. Kalabay. Oh, we are deported already. Yes. And here some migratory birds also come. You can see sight some rare birds. Rare birds, yeah. Yes. Yeah. And people catch a lot of fish here. So they say that the fish from these waters are tasty. Okay. Very tasty. Yeah. What type of fish? I don't know how to say, but the local fish, I don't know the Small name. eels Yeah. or Small eels also you have. Yeah. Yes. I can say the local name, but Can you buy this kind of fish from this area? Yes. Yes. Boating खालामबाय लोगोफोर 50 rupees. Oh, दाउसिना. That is the I went once. It was really nice.
years ago. नुहुरदोंना नुहुराखै लोगोफोर दाउसिनबो बिरलांगासिनो दङ जोंना आलासिया नै फट' खेबजागासिनो दङ लोगोफोर लोगोफोर नै जोङो दा बाव अमा सावनाय जानो फैबाय आलासिखौबो जिरायहोबाय नै थांदो जिरायहैदो बाबु फंबायखौबो जिरायनो थिनबाय बै आरो बै साना गोथांखौबो लगायनानै औ एसे गोसा लगायनानै Nice idea to go here. Thank you. It was great. लोगोफोर जोङो ओंखारनानै फैबाय धिरबिलनिफ्राय ओमफ्राय नै गोजौनिफ्राय माबायदि नुहुरदों बावहाय मोनसे माबा भिउ पइन्ट बानायनानै दोनदों ओमफ्राय नै ओरैबायदि वेटलेन्डआ गामिनि मानसिफ्रा बेयावहाय दा खेथि खालामगासिनो खेथि खालामो दाबायदि समाव एभ्रि इयार मानोना सामारावथ' जाया नालाय बे गासिबो दै बुंजोबो आरो बाव मेरला बट्सफोर दङ नै ओरैनो नै भिउ पइन्टनि गोजौनिफ्राय माबायदि नुयो मोजां नुयोथ' भिउखौ ना हमगासिनो दं मालाय गोथावनो जासिगोन बेनि नाया लोगोफोर जोङो नै थांफिनगासिनो दं दा ओरै आलदा लामाजों फैबाय ओरैनि लामाया एसे गाज्रिसिन आरो Sadly, I see something polluting there, no?